ข้ามऔ दिनै बिराद गुसुसिन दिना बेनो जाहैबाय नै लामायावहाय गोबां दखानफोर होदलाबायदों आरोखि ना दा बेबायदि मानसि जादों नै नोंथांमोननो आं देखायबाय नायबानो जाबाय बियो जाहैबाय लामानि दै रायजोफोर माने बेहाय दासो बेलासि सम सफैलायबाय ओमफ्राय दा बेनि थाखायनो नोंथांमोननो देखायलायबाय आङो नै जोंहा ओंखाम जानो फैबाय दै नै बेलाय नै लोगोफोर आङो नै बेजों फैगासिनो दङ ओमफ्राय नै जोंनि केम्पखौ देखायहैनि आं नोंथांमोननो दै माने नायलांबानो जाबाय मालाय ओंखाम जागासिनो बिराद गाजा गोमजा गोम गोम बेलाय नै ओंखाम जागासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना सोरगिदिं जेरैबो नुगोन आरोखि ना ओंखाम जानायखौनो गिर्जा गखांबाय ओमफ्राय दा बेबायदिनो ओंखाम जाद्लागासिनो दङ बिराद इन्टारेस्टार रायजोफोर माने बयबो गाजा गोमजा ओंखाम जानायनि जेरैथिंबो नाय बिराद इन्टारेस्ट लानानै दाब दाब जायगानिफ्राय फैदों आरोखि ना बेलाय नै बेजोंबो ओंखाम जाबाय नै ओंखाम जागासिनो दङ दा ना ओंखाम जागासिनो दङ ना मा ओंख्रिब्रा मा ओंख्रि जाब्रा लाब्रा बेदर गैया बेदर दङ दे ओमफ्राय होमबा बबेजों नायलांबावनि बिराद बुरजा दै रायजोफोर माने 51टा मण्डलिनिफ्राय थाफैदों आरोखि ओमफ्राय जोंनि केम्पखौ आं देखायगोन ओमफ्राय बावनो भिडिअखौ फोजोबथ'नाय जासिगोन आरोखि दै होमबा एसे देखायलांबावनि जोंनि केम्प मोनफैबाय दै जोंनि केम्प ओमफ्राय बे जायहाय जासिगोन जोङो नै बेलाय बेनो जाहैबाय जोंनि ओंखाम जाग्रा आरोखि नै बे जायगायाव जागासिनो दङ दे ओंखाम जानोसै ओंखाम जासिगोन ओंखाम जानोसै दा ओंखाम जानोसै ए दे बेनो जाबाय आरोखि ना नै जोंहा ओंखाम रानगासिनो दङ जाहोगासिनो दङ नै होमबा बेनोसै दै माने रायजोफोर ओमफ्राय आंनि फल'वार नोंथांमोन भिडिअखौ आङो बावनो दोनथ'सिगोन ओमफ्राय उननि आपल'डआव लोगो मोनफिनगोन उनबारावहाय दा भिडिअखौ बावनो दोनथ'बाय बयनिसिमबो गोजोन्थों बाय बाय